खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया काछार पुलिसा गोबां ड्राग्स हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला पुलिस हान्जाया गासै 1,70,000 याबा टेब्लेट हमनो हादों। बे आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ पुलिसा हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। काछारनि एसपि नुमाल महात्ताया फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा 37 नं राजालामानि बासखान्दी बाजाराव गंसे साखा खबब्रै गारि हमनो मोन्दों आरो बे गारियावनो 17 था याबा टेब्लेट हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। बे फालांगियाव हमजानाय सासे सुबुङा मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लानि होनना मिथिनो मोन्दों आरो सासे हमजानाय सुबुङा लखिमपुर जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। बे ड्राग्सफोरनि बेसेना आथिखाल बाजाराव 35 कौटि रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया गुवाहाटियाव 2 लाख नंखाय रां हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। बे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ पुलिसा हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे हमजानाय सुबुंनि मुंखौ बाबुल हुसेन होनना मिथिनो मोन्दों आरो बिखौ गरसुकनिफ्राय हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे हमजानाय सुबुंनियाव पुलिसा सोंथि सोंगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। बेट्रुसा रादाब। खौरां मोननाय बादिब्ला मैया पुलिसफोरा NLBनि आर्मी चिफ एम्बाटाखौ हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथांखौ रां दाबिनाय केस आरो माखासे केस थानायनि दायाव उदालगुरि पुलिस हान्जाया हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। आसामनि सुबुंफोरनि थाखाय गोग्गाथाव आरो रंजाथाव बाथ्रा, मानोना इलन मास्कनि टुइटार बादि आसामनि सानै सुबुङा ससियेल मिडिया साइट दिहुनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे ससियेल मिडिया साइटनि लग'आ दावराय जागोन, मानोना दावरायआ भारतनि माहारि दाव होनना मिथिनो मोननाय जादों। बे दिहुनगिरिनि मुंफोरा फारियै शशांक तालुकदार आरो फाराज दास होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोनहा सानैबो पाठशालानि बजालि जिल्लानि होनना मिथिनो मोन्दों। बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बे साइटनि गेजेरजों सुबुंफोरा स्टेटास, फट' आरो भिडिअफोर आपल'ड खालामनो हागोन, नाथाय रांखान्थिनि आंखालाव बे खामानिया आद्रा जाना दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।